खुलुमबाय बेयो बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गाबोन समबारखालि बिटिसि एसेम्ब्लिनि जुथुमा UPPL आइजो गांखंआ जिनाहारि खालामजानाय हिनजावसानि न'आव थांना खौरां लाहैदों कार्बि आंलंआव सा 6 DNLA थिउरियाफोरखौ इनकाउन्टार खालामदों अक्सिजेन एक्सप्रेस रेलआ दिनै आसामाव सफैबाय आल्फा दैदेनगिरि जीवन मराना कभिडजों गाग्लोबजाना दं दरंआव गंबा राइफलजों लोगोसे सानै हमजादों दिल्लीआव लकडाउनखौ फिन 31 मेसिम फोसावबावबाय अरविंद केजरीवाल चीनआव जानाय 100 किलोमिटार माराथनाव सा 21 बादायारिनि जिउ खहा सागरखौ बुथारनायनि दायाव अलिम्पियान सुशील कुमार आरो अजय कुमारखौ हमबाय दिल्ली पुलिस SS राजमौलीनि सावथुन ट्रिपल आरआ 465 कोटी राङाव फानजाबाय हंसल मेहतानि सावथुनाव कार्तिक आर्यनखौ नुनो हागौ म्यूजिक डाइरेक्टर राम लक्ष्मणआ जिउ नागारनांबाय शाहरुख खानआ OTT प्लेटफर्मआव सासे प्रडिउसारनि महराव फैसिगोन दानिया आबुं रादाब गाबोन समबारखालि बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि एसेम्ब्लि जुथुमा बानजायगोन बे एसेम्ब्लि जुथुमायाव प्रमोद बर' दैदेननाय बड'लेण्ड सोरखारनि फैबाय थानाय बोसोरनि बाजेटनि सायाव सावरायनाय लोगोसे बड'लेण्ड हालामनि राजखान्थि दिदोमथिनि सायाव सावरायनायनि मिजिं लानाय जादों बावैसो BPF नि सानै MCLA फारियै अमर बसुमतारी एबा बि सावरायग्रा आरो धनन्जय बसुमतारी मोना UPPL दोलोआव जयेन जानाय हिसाबै बे खेबनि बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि एसेम्ब्लि जुथुमाया प्रमोद बर' दैदेननाय सोरखारनि थाखाय कराम लाखिनो हानायनि खाबु दंसै होननानै मिजिं लानाय जादों आगोल समाव BPF दोलोनि MCLA फोरा UPPL BJP आरो गण सुरक्षा पार्टीनि जथाय बड'लेण्ड सोरखारा बेआइनि होननानै एसेम्ब्लि जुथुमाखौ बयकट खालामनाय जाहोनाव आगोलफोराव एसेम्ब्लि जुथुमा बानजायदोंमोनब्लाबो दासिम कराम गैयैनि अजद नुजादोंमोन आरो रायजो बेंगिरिनि गनायथि मोननायाव जेंना नुजाथिदोंमोन दा समाव बड'लेण्ड खुंथायनि लेङाइ गाहाय गोविंद बसुमतारीयाबो रायजोनि बिसायख'थियाव बाहागो लानानै देरहासार जानायनि थाखाय बड'लेण्डनि MCLA बिबाननिफ्राय एंगारलाय होनायनि उनाव बड'लेण्ड एसेम्ब्लि करामनि आयदाया बांसिनै जारला जानायनि लामायावसैमोन नाथाय बावैसो BPF नि सानै MLA मोनदेरनाय जाहोनाव बे खेबाव बड'लेण्ड एसेम्ब्लिया आबुङै कराम जासिगोन बबेखानि बड'लेण्ड एसेम्ब्लियाव बे खेबाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोनि MCLA मोना बाहागो लानाय नङा होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों बबेखानि बड'लेण्ड एसेम्ब्लियाव बे खेबाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोनि MCLA मोना बाहागो लानाय नङा होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों आन्दाज लानाय जादों दि गुवाहाटी हाइकर्टआव प्रमोद बर' दैदेननाय बड'लेण्ड सोरखारखौ बेआइनि होननानै केस होनाय केसनि बिजिरलाय मोननाय समसिम BPFआ बड'लेण्ड एसेम्ब्लियाव बाहागो लानाय नङा क'क्राझार जिल्लानि बिसुमुरि पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय दिदोमपारा गामिनि जिनाहारि खालामजानाय उन्दै हिनजावसानि न'आव थांना खौरां लाहैदों UPPL दोलोनि आइजो गांखंनि दैदेनगिरिफोरा UPPL दोलोनि आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारनि दैदेननायाव क'क्राझार जिल्ला आइजो UPPL नि आफादगिरि आरो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्ममोनहा दिनै दुखुथिया हिनजावसानि न'खराव थांना खौरां लाहैयो आरो न'खरनि सोद्रोमाफोरजों दुखुआव बाहागो लाहैयो मुंख'नो गोनांदि थांनाय 20 मे खालारखालि दिदोमपारा गामियाव 9 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाखौ 55 बोसोर बैसोनि रघु नार्जारी मुंनि लांसुनिया जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों बबेखानि बे समाव लांसुनिया रघु नार्जारीया खारखोमानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों कार्बि आंलं जिल्लायाव रैखाथि बिफानजों मोगा-मोगि गावलायनाय जाथायाव डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी सुंद'यै DNLA नि सा 6 थिउरियाफोरा जिउ गोमादों दिनै फुंबिलियाव जादों बे जाथाया सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आसाम नागालेण्ड सिमनायाव थानाय मिसबाइलाम होननाय जायगायाव DNLA नि थिउरियाफोरा थाफैनायनि खौरां मोननायनि उनावनो दिनै फुङाव आसाम पुलिसनि मोनसे टीमा ओनसोलाव इनकाउन्टार खालामो बे इनकाउन्टाराव पुलिस आरो DNLA थिउरियाफोरनि गेजेराव मोगा-मोगि गावलायनाया जायो आरो सा 6 थिउरियाफोरा जिउ गोमायो बबेखानि जाथायसालियाव सा 6 थिउरियाफोरनि गोथै सहाजों लोगोसे गोबांथार बिबांनि हाथियार आरो गुलि बारुदबो बोखांनो हायो होननानै आसामनि ADGP GP सिंहआ टुइट खालामदों मिरु सोरखारा दैथायहरनाय अक्सिजेन एक्सप्रेस रेलआ दिनै आसामाव सफैबाय आसामजों लोगोसे सा सानजा ओनसोलनि थाखाय गंब्रै कन्टेइनार अक्सिजेन लाना फैनाय अक्सिजेन एक्सप्रेसआ दिनै गुवाहाटीआव सफैबाय मुंख'नो गोनांदि कभिडजों गाग्लोबजानाय बेरामिफोरखौ फाहामथाय होनायाव गोनांथार जानाय अक्सिजेन जगायनायनि थाखाय भारतारि रेलवे बिफाना मिशननि सिङाव हादरनाङै गं 224 अक्सिजेन एक्सप्रेस रेलखौ खारहरदों आरो 14,500 मेट्रिक टन लिक्विड मेडिकेल अक्सिजेनफोरखौ हादरनि खना खनला जगायदों
बे बिथांखिनि सिङावनो गंब्रै कन्टेनाराव 80 टन अक्सिजेन लाबोनाय अक्सिजेन एक्सप्रेस रेला दिनै आसाम सफैयो आरो गुवाहाटीनि आमिनगावआव थानाय इनलाइन कन्टेनार डिपुआव बोख्लायनाय जायो। मुख'नो गोनांदि आसाम सोरखारा मिरुखौ खावलायनाय बादियै सनिबारखालि झारखन्डनि टाटा नोगोरनिफ्राय अक्सिजेन एक्सप्रेसआ आसाम फारसे रावना होदोंमोन। गिख्रंथाव कर'ना भाइरास एबा कभिडजों गाग्लोबजाना दं आलफा दैदेनगिरि जीवन मरान। बे समाव जीवन मरानखौ आसाम मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव कभिड ट्रिटमेन्ट होगासिनो दं। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय मंगलबारखालि डिब्रुगड़ सेन्ट्रेल जेलाव गुबुन सा 50 केदिफोरजों लोगोसे जीवन मराननि देहायावबो कभिड पजिटिभ मोननाय जादोंमोन। बबेखानि मेडिकेल कलेजनि डक्टरफोरनि मोनसे टीमआ जोबथेसालि सिङावनो जीवन मरानखौ ट्रिटमेन्ट खालामनाय जादोंमोन। नाथाय जीवन मराननि देहा आरो थासारिया गाज्रिसिन जालांनायखौ नोजोर होना उननि समाव साबसिन फाहामथायनि थाखाय आसाम मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव एडमिट खालामनाय जायो। दरं पुलिसआ मोनसे गेदेरथार जाफुंसार अपारेशन खालामदों। दरं पुलिसआ थांनाय हराव अपारेशन खालामना गंबा राइफल, भारतारि आर्मिनि खसाब आरो खाखि खसाबखौ बोखांनो हादों। बेनि बागै पुलिसआ सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला दरंनि एसपि सुशांत बिश्व शर्मानि दैदेननायाव मंगलदै थानानि बेन्दोंआव थानाय बागमारियाव मइन आलीनि न'आव सिग्रोमनानै गंबा राइफल, 8 जरा भारतारि आर्मिनि खसाब आरो खाखि खसाबफोरखौ पुलिसआ बोखांनो हायो। बबेखानि बे जाथायजों लोब्बा लानानै हुरनल रशिद आरो सहर आली मुंनि सानै सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामना जाथायनि बागै नायबिजिरनो जागायबाय होननानै मिथिनो हादों। दिनै थामहिनबा 23 मे खालाराव दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ दिल्लीयाव लकडाउनखौ फिन 30 मेसिम फोसावबावबाय। बे लकडाउननि मावफुंथाया फैगौ 30 मे खालारखालिसिम फुंबिलिनि 5 रिंगासिम मावफुंजागोन। नाथाय कभिडजों गाग्लोबजानाय बेरामि बांनायनि अनजिमाया खमायोब्ला लकडाउनखौ खुलिफिननायनि खान्थिफोरखौ जागायगोन होननानै बुंदों गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ। बिथाङा बुंबावदों दि थांनाय सप्तानिख्रुइ दायो कभिडनि थासारिया एसे गाहामाव फैदों। मुख'नो गोनांदि केजरीवालआ मोनसे प्रेस कन्फारेन्सनि गेजेरजों फोरमायदों दि दिल्लीयाव कोविड-19 पजिटिभनि हारा 2.5% जाफैबाय। ओरैहाय थांनाय एप्रिल दानाव 36 जौखोन्दोमोन। दिल्लीयाव थांनाय 24 घन्टायाव सा 1600 गोदान कोविडनि रिपर्ट मोननो हादों। गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि जेब्ला कोविडनि केसेसआ खमायगोन अब्लानो रायजो सोरखारा फेस मेनारनि गेजेरजों लकडाउनखौ खुलिनायनि राहा खालामगोन। चीननि 100 किल'मिटार क्रस कान्ट्रि माउन्टेन रेस एबा माराथन खारनायाव सा 21 बादायारिनि जिउ खहा जादों। गाज्रि बोथोरनि थाखाय गांसुप्राटिन बायनि नोगोराव बे जाथाया जादों। जायगानि खौरांआ फोरमायनाय बादिब्ला रबिबाराव बेवहाय बरफ गोलैना जमा जानाय आरो गोख्रै बार बारनायनि थाखायनो सा 21 माराथन बादायारिनि जिउआ खहा जादों आरो सासे बादायारिया गोमानानै दंमोन। मुख'नो गोनांदि गोमानानै थानाय सासे बादायारिखौ दिनै फुंनि 9:30 बोखांनो हायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बिथांखौ गोथाङै थासारियाव मोननो हायाखै। दायो बादायारिनि सा 151आ बे गिथाव जाथायनिफ्राय रैखा जानो हायो, थेवब्लाबो गोबां जोखोम जादों होनना फोरमायनाय जादों। बबेखानि जोखोम जानाय गासै बादायारिखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। थांनाय साननैसो सिगां सासे खमलायनाय गेलेगिरि सागर राणानि मार्डारनि जाथायाव खारखोमाना थानाय अलिम्पिक मेडेलिस्ट खमलायगिरि सुशील कुमारखौ दिल्ली पुलिसनि स्पेशल सेलआ हमनो हाबाय। मोनसे सुलुंनिफ्राय मिथिनानै मोननाय बायदिब्ला सुशीलनि लोगो अजय कुमारखौबो दिल्लीनि मुंदांखा ओनसोलनिफ्राय हमनो हायो। मुख'नो गोनांदि सासे मार्डारनि जाथायाव दायनिगिरि सुशील कुमारखौ हमनो थाखाय पुलिसआ पान्जाबनि भटिन्डा आरो महलनि अनगायै गोबां रायजोआव मेंनाय गैयै नागिरगासिनो दंमोन। दिल्ली पुलिसआ सुशीलखौ हमनो थाखाय 1 लाख रां बान्थाबो फोसावदोंमोन। ओरैहाय सुशील कुमारनि लोगो अजय कुमारखौबो हमनो थाखाय 50,000 रां बान्था फोसावदोंमन। खारखोमानाय दायनिगिरिफोरखौ इन्सपेक्टर शिव कुमार आरो इन्सपेक्टर करमबीर मोननि दैदेननाय स्पेशल सेल हानजाया हमनो हायो। बे स्पेशल सेल हानजाखौ एससीपी उत्तर सिंहआ सुपारभाइज खालामदोंमोन। एस राजमौलीनि सावथुन ट्रिपल आरखौ लानानै मोनसे गिदिर खौरां फैदों। रिपर्टआव फोरमायनाय बादिब्ला ट्रिपल आर सावथुना हिन्दी रावाव थियेटार रिलिजनि थाखाय 140 कोटी राङाव फानजादों। गुबुन फारसेथिं ट्रिपल आर सावथुननि ओंखारनाय उननि सेटेलाइट आरो डिजिटेल मोन्थाइ आरो लेंगुवेज ग्रुपखौ गासै 325 कोटी राङाव फानजाबाय। मुख'नो गोनांदि ट्रिपल आर सावथुनखौ गासै 350 कोटी राङाव बानायनाय जादोंमोन। बबेखानि बे ट्रिपल आर सावथुनखौ भारतारि सावथुन मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन गोरोबथा होननानै बुंनाय जादों। कार्तिक आर्यनखौ लानानै मोनसे गिदिर खौरां सिगाङाव फैगासिनो। मिथिनानै मोननाय बादिब्ला कार्तिकआ हांसल मेहतानि मोनसे सावथुनखौ साइन खालामदों। रिपर्टनि बादिब्ला कार्तिकखौ बे सावथुनाव एयारफोर्स पाइलटनि महराव नुनो मोनगोन। बे सावथुना मोनसे थार जाथायजों सोमोन्दो गोनां जागोन, जाय हादराव अनफावरिनि मोनसे सल' जागोन आरो बेखौ मोनसे रिस्क अपारेशननि सायाव बिथा खालामनानै दिन्थिनाय जागोन। बबेखानि दासिम बेनि सायाव आबुङै खौरांखौ मोननो हायाखै।
थांनाय बोसोरनिफ्रायनो बलिउड फिल्म इन्डास्ट्रीनिफ्राय मोनसेनि उनाव मोनसे गाज्रि खौरां सिगाङाव फैगासिनो। थांनाय बोसोराव फिल्म इन्डास्ट्रीया खायफा मैखोम सेलिब्रिटिफोरखौ खोमाना लानो गोनां जाबाय। बे समाव दायो इन्डास्ट्रीनि मोनसे दुखुनांथाव खौराङा सिगाङाव फैदों। मैंने प्यार किया आरो हम आपके हैं कौन बायदि फिल्मफोरनि मिउजिक डाइरेक्टर राम लक्ष्मणआ बे मुलुगखौ नागारलांबाय। 78 बोसोर बैसोनि राम लक्ष्मणआ सनिबार थामहिनबा 22 मेनि फुंबिलि समाव जिउ नागारलाङो। थांनाय गोबां साननिफ्रायनो बिथाङा बेरामाव गोलैना दंमोन। बेनि थाखायनो बिथाङा नागपुराव थानाय गावनि न'आवनो जोबथा हां लायो। बिथांनि बे खौरांखौ मोननानै स्टारफोरा ससियेल मिडियानि जोहै दुखु फोरमायनायजों लोगोसे जोबथा बिदाय होदों। शाहरुख खानआ 3 बोसोरनिफ्राय गिदिर स्क्रिननिफ्राय जानगाराव दङ। दायो बिथांखौ OTT प्लेटफर्मआव नुनो हासिगौ। बबेखानि बिथाङा एक्टरनि महराव नुजानाय नङा। बिथाङा सासे प्रडिउसारनि महरावसो बे प्लेटफर्मआव फैनो हागौ। बेनि थाखायनो बिथाङा दायो माखासे गाव मोजां मोननाय प्रजेक्टफोरनि सायाव नांथाबगासिनो। बेफोर प्रजेक्टफोरखौ गावनि रेड चिली एन्टारटेनमेन्टनि जोहै बानायनाय जागोन होनना मिथिनानै मोनदों। शाहरुख खाननि रेड चिली एन्टारटेनमेन्ट बेनारआ बेनि सिगांबो OTTनि थाखाय इमरान हाशमी बार्ड अफ ब्लाड, अभिनीत कुमार सिंहनि बेताल आरो बबी देओलनि क्लास अफ 83 खौबो दिहुनखांबाय एबा प्रडिउस खालामखांबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।